दान गोनां बेजों दानगोन थास' बिबारनि दावराव जाबाय थानाया जों खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आं दा दंफैयो मोनसे खामानियाव नै आखायाव दं सिखा खंखाय माखौ दानगोन माने आं रावखौबो दाना आं दा आंनि बागानावसो दंफैयो लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल लोगोफोर आंनि बागाना हाग्रा दाननांगौ दं एसे दाख्लैनिफ्राय दानगासिनो दं एसे हायाखै मैयाबो सोलाबाखिसै बेखायनो दिनै फिन फैफिनबाय आरोखि आंनि बागानाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं आरोबाव फैफिनबाय फिन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों लोगोफोर आंनि आखायाव दं दा नै सिखा खंखाय दान गोनां बेजों दानगोन माने आं रावखौबो दाना हाग्राखौसो दाननो नागिरदों गाज्रि दामोन ओरैहाय बागानखौ नायलांदो लोगोफोर गिबियावनो दं नै G9 थालिर G9 होननानै बुङोना बेखौ मोजां देखायनां बारबाय बिराद साफा नुयो G9 ले बरिया गोलाव बारगोन बियो बिफांखौ एसे देखायना होनि बिराद स्टाइलखा बिफाङा ओमफ्राय बेयाव दङ नै गय नार्सारि फुलि बिसोरो नार्सारि जाहैबाय बे गय नार्सारि जाहैबाय लोगोफोर बेहायबो नुबायना नार्सारि ओमफ्राय बैथिं लांनि आं नोंसोरखौ ओरैहाय एसे क्लिन जाजोबखाबाय दाख्लैनो एसे दाननानै होदोंमोन आं साफा जाबायना समायना जाबायना बागाना जाहांबाय ओरैहाय बाउन्डार थालिर दं बेयावबो नैबेनिया खुंबाय नैबे जाबाय गल्ड लेमन एबार गायस्लायफिननाय जादोंमोन बेखौ बेखायनो एसे माबा जानानै दं रोमोनाय बायदि साइज जानानै दं खिन्थु रियेलाव नायबा मोजां नुयो मोजां जाहांबाय बेयो रियेलाव नाय गल्ड लेमन बेनो जाबाय आंनि बागान गोदान बागान नुबायना हाग्रा दाननांगौ दं बिराद हाग्रा थोरि दंमोन मुलि सारना होदों हाबाब बेरेयालाय बेयाव माने गय गाहायावलाय बेरे लानांगौ जाखो नै माबायदियाव लादों जारलासो जागोन बेरेया बबाव लादों थालिरा नै बेबो देरहांबाय बिथिंबो मुलि सारना होदोंमोनलै थोरिया नै थैजोबाखै माथो दाबो रोमोनानैल' दङ बबेबा बेयाव लेबु दङ लेबु फिथाइया दाख्लैसो खाबाय नै फिथाइया बैयावबो दङ आनारसफ्रा माला थायनांगौ जाखो नै आनारसबो दंसोगारो नालाय गरमलै बोथोरालाय थांसै र' नैबेयाव माबा होदोंमोन लोगोफोर बेयो खें नुनाया जोगोनार दं बहल दं
दाननांगौआ दाना नैबेनिखौ एसे दानना होनोसै दिनै नैबेखौ दाननोसै आं एसे नै आं साफा एवजोब्बाय बेखौ नुबाय ओइ बाबायाबो एवगासिनो आइया दै लाबोबाय बेखौ नैबेयो मोनामदारि नैबेखौ मोनसे दोनलै नङाबा साया थानायनि एसे गोजौआ माबाया बै थालिरा जौखाबा जौजोबखाबा मोजां जासिगोन माखौ मा हाबखोब्रा माबा हलाय दै गांबाय हाब हा खनसि बुरि बायदि हारसा बुरि बायदि माबायदि खोब्लायनानै फैदों जाखो बिमाया जोंना दै गुसु फ्रिजनिसो नामा ए दै गुसु फ्रिजनि su हाबखो नामा आंनावबा आयौलाय साबाय एसे माबानि खुन्थाइनि सु जानो हागौ बे बिस जाथारो साला आंबो एसे एवबावनोसै हाग्राखौ साफा खालामनांगौ साफा नै एवनोसै आं नैबेखौ थास' बिबारल' नेखालाय थास' बिबारनि दावराव जाबाय थानाया जोंनि बारियाव फैनो नांगौबा मेल्ला थास' बिबार लोगोफोर हाग्राखौ अलमस्ट आं बिराद बुरजा एवबायानो एकदम एसे मारै एवबोजोब्बाय आरोखि हा नै बेयावबो दहाय बिराद हाग्रा मोना फार्स्टआव नुनायाव एवजोब्बाय बाबायाबो एसे एवलांबाय ओमफ्राय दंबावो बुहुद हाग्रा दङ लासै एवलांसै दिनै हाजोबनाय नंला बिराद गरम मोनबाय आइया मा खालामदों नायहैनो आइबो बाबाबो दंहैयो बैयाव आरो दाबसे गय गोदान गायबावनाय दङ एबारसो गायगोदान बेखौबो नायहैनि बिराद हाग्रा जाबाय नै लोगोफोर गया बेयावबो दं नैबो ओरैबो खालामनो नायनि र' बैयावसो दंहैयो नै बिराद हाग्रा जाबाय बेयावबो ओमफ्राय नैबेयाव मा दं मिथिबायना लोगोफोर गय फुलि नार्सारि नै एबार जावैनाय 800-900 थासो दं बेयाव ओइ दासो खिलिहांदों दासो फिसा नुनाया बेयाव 800 बा 900 दङ ओमफ्राय बैयाव 300 आरो न'आव 300 दंबावो खाथियाव देखायनां बिसोरो बहुद दं सोरलाय दङ बिराद गय दं बेयावबो खिन्थु हाग्रा गोजा जाजोब्बायना बेखौबो दाननांगौ बेयावबो दंसोगारो गया मोनदों खायलाया हा खायला फिथाइ खादों खायला
बिराद हाग्रा जाबाय हाग्रायाव दं नामा एसाबो ए एवजोबनांसिगोनलै बेनिखौबो नै बै बिफांखौ दोनब्रा जायखिजाया नायै नायै दोनलांब्रा बेबायदि सायहा जागोन नै बेयाव बे मा बिस नायदोंना तेजपात दं बेयाव तेजपात नै फुरा ओरै दंजोबो ए दहाय एवनाया बिराद गोलाव जायो बेनिफ्राय बागाना हाग्रा एवबा खिथागोनांगौ लांदां जाजोबा बिराद मोजां नुगोन खान्थाल बिफां दं खान्थाल दंबाव नै सिब्रा मोनखो खायलाया नायनां बेनो माथो बुरजा नै बिस्राबो हाग्रा एवदों जोंनि खाथिनिया बेयाव बिराद हाग्रानि नायनाय माबायदि जंगल जेबो नुखाया नायनि र' बिसिनावबो साबैसे एवदों देनजारलै हाग्राया बाब बाब बिराद साइज नुबाय माथो बिराद साइज नुबाय साफानो हाब लेबु जालायबाय बहा लोंग्रायालाय दैया लोंसैसो ओरैनो गिदिर जाबाय माथो थांनाय बोसोरनिफ्रायसो एवजाखादों ओइथिंनिफ्रायबा नुहुरानो एसे मोजां नुबाय दिनै जाथ'बाय लोगोफोर बिराद गोलोमबाय दिनै एसे जाथ'बायानो लासै लासै एवफैजोबनोसैलाय बाबाया एवगासिनो आं थांग्रोनोसै दिनै जाथ'बाय लोगोफोर नै एवनानै फैबाय आं हाग्राखौ गोलोमजोब्बाय बिराद गरम दोमैलुना बोथोरा दोमैनाय बोथोर बे नार्सारि एसे नार्सारिखौ खिथाना बुरजायानो दङ बेयावबो नार्सारिया ओमफ्राय नै बेयाव थायहांबाय नै बिसोरो बिसोर थायहांबाय आरो नुदोंना थायहांबाय फिथाइ दङ नै बरहाथार बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव नङा होमबा बाय बाय होननाय जाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय